हेलौ लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय जों माने गारिजों हालायनायदों आरो ना थांनो नागिरबाय थां नायलांदो बिदिखौ लोगोफोर आंजों लोगोसे गारिजों थांगासिनो आरो ना बाइक
मातीचं गुण मारतात.
याबा खाथुनफ्रावबा बेसेबा बेयो किसुमनिसो अति फिसा लिरबाय थायोमोनलै नायलाय बेसेनावनो बिदियाव बांसिन थाया बेसेनाव नायलाय दाम गैयै थायो फिसा बेखौ थायो बांसिन बेबो नैबो नै बिदि माबायाव थायो बे नों हमनाय याव बिदि आरो बिसिला जोबनोसै ओइ मोजाङाव नायब्रा गामियाव याव थांनो खोमा बिसिला जोबनोसै ओइ नैयाव नायब्रा टाइम माथो ओइलाय बेसेबां 4000 फै 500सो सारिस' एसे दामखौ माबा थिखा बुंलायलायनो फासटानिया खमावसो सानसेयाव बारा थाङा माथो ना सानसेयाव बारा थाङा माथो मोना ना बुरजा थाया नामा मोब्लिब बे माबा खाब्रा बे एसेयाव आरो एसेयाव थाङो 8टा बे फिसा जाग्रालाय 10-12 कार्टुन थांगोन आरो सानसेयाव एसे खमसिन थाङो हा सानसेयाव एसे खमसिन सानसेयाव खम थाङो बांद्राय बांसिन kata gizi kumale
थांगासिनो आरोना आदै मोना Vamos, ¿vale?